नमस्कार लाग्रोनाय जाबाय सिगाङावनो आरो जोंहा दा आं सासे श्रीरामपुराव थानाय रिलायंस पेट्रल पाम्पनि आं डिलार दा गतिके जोंना रिलायंस कम्पानिया मोनसे दिवालीनि सोमोन्दै दिवालीनि थाखाय काली फुजानि थाखाय मोनसे स्किम लन्च खालामदों। बेयो जाहैबाय मा कम्पानिया अल इंडिया बेसिसाव जागोन। बे कम्पानिया माने एसयूवी गारि 10 खान होदों आरो बाइक 50 खान आरो मबाइल हेन्डसेट थागोन 150 खान। दा बे जायनो थाव सोयो बिनि मबाइल नम्बर आरो बिनि फन माबा गारि नम्बरखौ जों एन्ट्रि खालामना दोनगोन। बेयो 5 डिसेम्बराव बेयो माबा जागोन, लटारि जागोन। बे लटारियाव माने अल इंडिया बेसिसाव जागोन। बेहाय जुदि नोंथाङा जुदि खाफाल थायोब्ला नोंथाङा सासे मोनसे मोजां गारिनि बिगोमा जानो हागौ। गतिके नोंथांमोनहा फै रिलायंस पेट्रल पाम्पआव थाव सोफै, सानफ्रामबो सोनो हागोन आरो जोंनि पेट्रला जोंना मोनसे क्वान्टिटि आरो क्वालिटि बेखौ जों मेनटेन खालामो सब समय। बेनिखायनो बेहाय माने खुनु सन्देहनि खोथा गैया, सन्देह जानांगौ बाथ्रा गैया। गतिके नोंथांमोनहा फै थाव सोफै आरो केशबेकबो मोनसे स्किम लन्च खालामदेरबावदों। बे केशबेकआ जाहैबाय मा नोंथाङा थाव सोयोबा लटारियाव जुदि सिखारोबा लटारिया दैलि जागोन। नोंथांनाव जुदि लटारिया खाफाल गोनांबा नोंथांनाव जायोब्ला नोंथांनाव मेसेज फैगोन। बे मेसेजखौ जोंनाव देखायफैबानो जों बिनि फैसाखौ जोंनिफ्राय जों केस हरगोन। बे 5 तारिख अक्ट'बरनिफ्राय डिसेम्बर 5 तारिखसिम सोलिगोन बेयो। गतिके नोंथांमोना फैनानै थाव सोफै। थाव सोयोब्ला नोंथाङा मोनसे गिदिर प्राइजखौ देरहानोबो हागौ।